दिनै मार्च दाननि 24 अक्ट' बृहस्पतिबार बाराय फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोनाय थाबाय केके लाइभ कालेक्शन बड' निउजनिफ्राय। पाकिस्ताननि खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला इमरान खाननि पिटिआइ सरकारा गोग्लैसिगोन होननानै जोङो खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। बिथांनि गासै पार्टिफ्रा 24 मानसिफ्रा गावनि पार्टि नागारबाय आरो गासै सुबुंफोरा बिथांनि हेंथा गसंबाय होननानै बुंदों। मानोना गासै बिथांनि हादरनि दामफोरा अख्रांसिम मोनहैबाय होननानै बुंदों। रावबो बायनानै जानो हानाय बेबायदि केपासिटियाव गैला। साहा कापसेयावनो 40 रां जाबाय, पेट्रल लिटारसेयाव 150, गाइखेर लिटारसेयाव 150, सिनिनि दामा केजियावहाय 100 आरो आटानि दामा 26, आलुनि दामा 60 रां बेबायदि मोनहैनायखौ नुनानै बिथांनि हादरनि सुबुंफोरा बिथांनि एगेन्स्ट गसंबाय। गाबोनसिमाव बिथाङा सारेन्डार जानो गोनां जानो हागौ होननानै जोङो पाकिस्ताननि खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। गेरेमसा बसुमतारी इउटुबारखौ माखासे आबसुनि सुबुंफोरा 20 जनसो थांनानै मोनायाव धुमखि हैदों होननानै जोङो खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। आरो बेखौनो खोनानानै अफि दैमारि इउटुबार बिथाङाबो बिथांमोनखौ खावलायहरदों। बिथाङा रावखौबो गिया होननानै बुंदों। बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायदों। प्रमद बर'खौ सोर थोनामोन? रायजो राजाफोरनाव सोंनानै बियो फाइनाल एन्ड कनफारेन्स साइनखौ होनानै गारबोदोंमोन नामा? बे बर' हारिनि थाखाय मोनसे गेदेरथार लाजिथावनाव बाथ्रा होननानै बुंदों। बेखौ सोर अर्डार होआमोन? उपेन्द्र ब्रह्मनि गासै बड'फानि गासै मिजिंखौ थांखिखौ फोजोबबोबाय होननानै बिथांमोनहाबो बुंदों। सोरबाया गावखौ गावथारोब्ला, गावखौ धंस खालामोबा गावथारजागोन होनदों। बर' हारिनि थाखाय बेयो मोनसे दुखुनांथाव ना। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आसो गावनि केडारफोरखौ बुंदोंमोन नामा होननानै बिथाङा इउटुबारनि गेजेरजों आरो खौरांनि गेजेरजों बुंदों। बिनिखायनो मोजां क्लास होनो थाखाय दिपेन बर' बिथांखौहाय अफि दैमारियाबो बुंथि हरदों। आरो पिआइएल केस होनाय सानसुमा खुंगुर बसुमतारी, जनकलाल बसुमतारी मोनहा मैया खौरां मेल खुंनानै बुङो दि जोङो बिटिसिनि माखासे पावारखौ माइनास खालामनायनि थाखायसो केस होदों, बिनि सायाव तदन्त खालामसो केस होदों। बबेबा सनितपुर आरो बिश्वनाथनि हाबगोनाबो जेबो बिटिआर एकर्डआव गैया होननानै बिथांमोनहा बुंदों। आरो हाबगोनब्ला बेवहाय जेबो एफेक्ट होनाय नङा होननानै बुंदों। सोरबाया गाज्रि थुनजुलायनायनि गेजेरजों गावजों गाव दावराव दावसि खालामनो सानदोंब्ला बे मोजांनि थाखाय नङा, बर' हारिनि थाखाय मोजांनि थाखाय नङा, गावजों गाव थै बोहैलाय होनो साननाया मोजांनि थाखाय नङा होननानै सानसुमा खुंगुर बसुमतारीया मैया खौरांनि गेजेरजों रोखायै बुङो। फैगोन 25 अक्ट'आव अल बिटिआरनि एलपि एन्ड एमइ क्वालिफाइड टेट जानाय सुबुंफोरा 2 घन्टानि धरना होगोन बिटिआर सेक्रेटारियेटआव होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जायो। अदालगुरियाव सानसेनि थाखाय हाबाफारि 9थि बैसागु फोरबोनि थाखाय 18 एप्रिलाव दुर्गापुर मण्डपआव गाजा गोमजायै खुंनो थाखाय थाग थियारि जाबाय होननानै जोङो खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। कर्नाटकआव दासिमबो हिन्दु आरो मुस्लिमनि दाङाबाजि, नांलाय खमज्लाय, गावजों गाव सैज्लायै बेबायदि जाथाया दासिमबो जोबनानै थाङाखै। सोरबा मुस्लिमा मन्दिरनि खाथियाव दखान होनो मोना उपद्रुक खालामबाय होननानै खोनानो मोननाय जादों जोङो सुलुंनिफ्राय। आरो छत्तीसगढ़आवबो हिन्दुफोरा ख्रिस्टाननि सासे पास्टरखौ गुलि गावनानै बुथारदों। बे जाथाया दासिमबो दुंहाव थासारियाव दङ, जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनो। भारत हादोरा धोरोम निरपेक्ष हादर, बेबायदि खालामनाया जोंनि हादरनि थाखाय मोजां जायाखै आरो गाव गावनि समाजनि थाखाय बियो गाज्रि होननानै जोङो बयबो मिथिनो मोनो। बाक्सा जिल्लानि लोक्षिफोथार ओनसोलनि रायजो जानायफ्रा बिमायनो उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जादों। माखासे बर'फोरजों लोगोसे गुबुन हारिनि सुबुंफोराबो गेन्दा फुख्रिनि दैखौनो लोंनो गोनां जादों होननानै जोङो मिथिनो मोनदों। बिनिखायनो
गासै ओनसोलनि सुबुंफोरा बिटिआर सरकारखौ नायबिजिरनो थाखाय आरो बिथांमोनखौ मदद खालामनो थाखाय बिथांमोनहा गुरैयै खावलायहरदों। बाक्सा जिल्लानि मुसलपुर बुरबुरि ओनसोलनि सिलाफत गामिनि लासित दास, जाय आलफा उदांआव हाबनानै दङमोन, न'आव फैदोंमोन होननानै बुंदोङो। बिरेन दासनि बिसाज्ला बिथांखौ दा आसाम पुलिसनि नाजानायाव एरेस्ट खालामनो हाबाय होननानै बुंनाय जादों आरो बिथांनि सिगाङाव नायबिजिरनो थाखाय 14 दिननि थाखाय बिथांखौ जोबथेसालियाव फाथायहरबाय होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनो। दिल्लीनि जन्तर मन्तराव थाई आहमफोरा एसटि बिनानै न' एसटि न' रेस्ट होननानै बिथांमोनहा गोख्रों सोमावसारो 2 घन्टानि थाखाय। गासै भारत हादरनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सावस्रि बिफाना कभिड-19 नि थाखाय जेबो नियम थानाय नंला आरो रावखौबो जेबो हेरेसमेन्ट खालामनाय जानाय नंला होननानै रोखायै फोरमायथियो। बेयो 31 मार्चनिफ्राय लागु जागोन होननानै जों खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जायो आरो खालि सावस्रि बिफाननि बिथांमोनहा बुङो खालि गावनि जिउनि रैखाथिनि थाखाय मास्क आरो सेनिटाइजार लागायनो गोनां आरो साबधानै थानो गोनां होननानै बिथांमोनहा बुङो। दिनैनि रादाबा बेजों लोगोसे एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय साबायखर।